खुलुमबाय। बड'स नायगिरि आरो अनसायगिरिफोरखौ बरायबाय। रादाबखौ फरायदों आं फामि ब्रह्म नार्जारिया। इउपिपिएल दोलोनि बिजाथि प्रतिभा ब्रह्मनि बाहागो लानायाव बावखुंग्रि लाइमोन आफादा साखोन सिखोन हाबाफारि लादों। बिटिसि बिसायख'थिया खुंजानो खाथि नोजोराव सौफैनाय लोगो लोगो दासान्दि गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा बिसायख'थि फोसावदिंजों लोगोसे गुबुन गुबुन हाबाफारि खुंनायखौ नुनो मोन्दों। बेनि गेजेरावनो क'क्राझार जिल्लानि गुबुन मोनसे बियाब बावखुंग्रि इउपिपिएल दोलो लाइमोन आफादनि बानजायनायाव दिनै मोनसे साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि खुंदों। दोलोनि बिजाथि प्रतिभा ब्रह्मनि बाहागो लानायाव बे साखोन सिखोन खालामनाय हाबाफारिया बावखुंग्रि बियाबनि आलरबै गोजौ फरायसालिनिफ्राय जागायजेननायनि बे हाबाफारियावनो दोलोनि गोबां मावफारियाफोरा बाहागो लानानै हानजा सुरनायबो जायो। दोलोनि बिजाथि प्रतिभा ब्रह्मनि बाहागो लानायाव बे साखोन सिखोन खालामनाय हाबाफारिया बावखुंग्रि बियाबनि आलरबै गोजौ फरायसालिनिफ्राय जागायजेननायनि बे हाबाफारियावनो दोलोनि गोबां मावफारियाफोरा बाहागो लानानै हानजा सुरनायबो जायो। बे समाव बड'सा खौरांगिरिनि मोगा मोगि लानायाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि प्रतिभा ब्रह्मआ मा बुंदों मिथिना लानि फै। गिबियावनो इउपिपिएलनि जानानै बड'साखौ आं जोंनि हामलायनायखौ बावग्रोबाय। दिनै जोङो इउपिपिएल हानजानिफ्राय नैबे बावखुंग्रि समस्तियाव माखासे आलादा समस्तिजों लोगोसे सफाइ अभियान बा दिनै जोङो स्कुलफोरखौ गासिबो माने साफा खालामनायनि हाबाफारिखौ लादों। गिबि खेबावनो जोङो नैबे आलुरभुइ स्कुलखौ दिनै साफाइ अभियाननि गेजेरावनो बाहाय जों ससियेल सार्भिस बा भलन्टारिलि सार्भिस होनानै जोङो नैबे स्कुलखौ फोसाबनायनि हाबाफारिखौ लादों आरो बेजों लोगोसे जोङो पदयात्रा इउपिपिएलनिफ्राय जोङो लामा हानजा सुरनाय हाबाफारिखौ जोङो लादों। जोङो बयबो सोलायनायखौ लुबैदों, जोङो बयबो गोग्गो खुंथायखौ लुबैदों, जों बयबो गोग्गोखौ लुबैदों माने गोजोनखौ लुबैदों, जों बयबो माने बयनिबो रैखाथिखौ लुबैदों। जों इउपिपिएलनि जानानै जाहाथे जोङो गासिबो माने जाथि जनगोष्ठी धर्मनि समाज जानानै जोंनि अधिकारखौ मोननो हायो। बिनि थाखायनो दिनै जोङो राजनिथि फोथाराव ओंखारदों आरो जोङो जे उद्देश्य आरो आदर्शखौ लानानै ओंखारदों जोंनि माने बेखौ जोङो मावलांगोन आरो जोंनि इउपिपिएल राजनिथि दोलोनि माने मेसेजखौ जाहाथे जोङो बयबो रायजो राजानो न'खर न'खर गामि गामि होलांनो हायो। बे असिलायैनो दिनै जोङो नैबे पदयात्राखौ लानाय जादों। दिनैनि दिनाव आङो बिपिएफ दोलोखौ आरो बेहाय बिपिएफनि बिजाथि हिसाबै श्रीजुत दनेस्वर गयारि बिथाङानो दङ। दिनैनि दिनावहाय जे रायजो राजाया माने परिबर्तन बा सोलायनायखौ लुबैदों, गोग्गो खुंथायखौ लुबैदों। दिनैनि दिनाव खुनु समस्तियाव आङो बिपिएफखौनो फेक्टर जागोन होननानै साना आरो नैबे 11 नं बावखुंग्रि समस्तियावबो बिपिएफ केन्डिडेट हिसाबै जेबो फेक्टर नङा होननानै दिनै जोङो बुंनो हायो। जोंहा बावखुंग्रि समस्तियाव गोबां खामानि मावनांगौ दङ, हा हुनि समस्या दङ दिनैहाय आरो ओरैहाय हनस्थापन बा फसंथानखौनो जोङो नुनो मोना बा डेभेलपमेन्टनि खामानिया जोबोद जेरखम जानांगौ बेखौ नुवाखै। दाबो माने दै गोथां लोंनाय बा माने दैखर मोजां गैयि बा मोजां दै गोग्गो दै मोनलोङि बे माने अबस्था दङ गोबां गामियावनो। नैबे बान्दरपारायावनो थां बा जन बस्तिफ्रावनो थां बा गोबां गामि दङ आरो बेनि बादैबो माने सोलोंथाइनि फसंथानफ्राबो बिराद खम बाहाय। माने ओरैबायदि माने नैबे जों औवाबारि ओनसोलाव माने एलपि स्कुला दङ खिन्थु गोबां फरायसा दङबाबो बाहाय एमइ स्कुलनि बेबस्थायाबो गैया। माने ओरैबायदि दा नायै नुबाय माने अभायकुटि ओरैहाय बान्दरपारा बा बे सालबारि एरियाना सिलगाराथिंसो थांनाय जायो। बाहायनो गोजानद्राय जानानै गोबां बिसेसकरि आइजो गथ'फ्रा स्कुल ड्रप आउट जानायखौ जों बाहाय अबजार्भ खालामदों। आरो ओरैहाय दाबो अफिस माने ब्लक अफिसा दाबो बाहाय फसंजायाखै। ओरैनि समाजा हय सापर ब्लकआव थांनांगौ सार्कोला क'क्राझाराव,
किन्तु सापर ब्लकआव थांनांगौ आरो बांसिन जोंनि सरकारनि आसनिफ्रा ब्लकनि थ्रुयैसो फैयो गामियाव दा बाहाय गोबां जोंनि समाजा जे मोननांगौ मोनथाय बेखौ मोननायखौ जों नुवाखै आरो ओरैहाय माखासे उजानपारा प्राइमारिया रानीगन्जआवसो थांनांगौ दा जोंना अफिस कासारिनिबो बानायनांगौ थाबाय बा ओरैहाय मोनसेबो मोजां ट्रेनिं सेन्टार गैया स्किल आपग्रेडेशननि ITI नि बेबस्था गैया बा मोजां स्टेडियामनि बेबस्था गैया बा मोजां माने जाय लाइभलिहुड जायजों साख्रि मोनगोन बेफोरनि बेबस्था गैया लामा सामानि गामि सिङावहाय जोबोद माने थाबायथावजायै लामा आरो ओरै माखासे माने ओरै जयपुरा दिनैहाय माने गौरां दैनि माने नैबे गराग माने बेखौ सयल माने मा होनो जोङो इर'सननि थाखाय गामियानो दिनै गोमानो थांगासिनो दं सालगुरि थारंजों माने खुरखालांजानानै गामियानो गोमागासिनो दं आरो गोबां आबादारिफोरना हा गोमाजागासिनो दङ माने आरो बेनि बादैबो आइजोफोरनि जे जौगानांगौमोन जौगानायनि खामानिखौ जोंहा गोबां मावनांगौ थाबाय सेन्ट्रेल सेल्फ हेल्पजों लोगोसे माखासे सेन्ट्रेल स्किम्स खौबो जोङो बाहाय लाबोनानै आइजोफोरनि जौगानायनि खामानिखौ जोंहा मावनांगौ थाबाय आरो माबाया सिकित्सा हेल्थ बा माने बेसिक एमिनिटिसखौ जोङो नैबे बावखुंग्रि समस्तियाव प्राय नुनो मोनाखै बेसिक एमिनिटिस होननाय लोगो लोगो दै लोंनाय थाबाय हेल्थ फेक्टर थाबाय एजुकेशन थाबाय सेनिटेशन थाबाय बा जोंनि आरो दुखिया गरिब माने रायजोआनो बांसिन बाहाय गोबाङानो न' मोननांगौखौ न' मोनाखै MGN रेगानि खामानिया जाफुंसाराखै गोबां खामानि मावनांगौ दं आरोखि जोंना 33 सिट्सआ कनफार्म जादों दा माखासेखौ जोङो बेसेबांखिनि बारायलांनो हायो बेखौ जों जुजिगासिनो दङ এতিয়া BPF-এ 15 বছৰ শাসন কৰিলে কৰাৰ পিছত দুৰ্নীতি কৰাৰ ক্ষেত্ৰত এতিয়ালৈকে ৰাইজে পৰিৱৰ্তন বিচাৰিছে এহঁতো দুৰ্নীতি মানে বন্ধ কৰাৰ ক্ষেত্ৰত ৰাইজে মানে এইবিলাক আহি আছে আৰু ৰাইজৰ লগত আমিও আছোঁ আমি ৰাইজেৰে সেৱা কৰি যাম পৰিৱৰ্তন চিয়ৰ পৰিৱৰ্তন 100% পৰিৱৰ্তন হ'ব সবাই নিৰ্বিশেষে আমি গোটাইবিলাক এক হৈছোঁ এক হোৱাৰ ক্ষেত্ৰত আমি পৰিৱৰ্তন বিচাৰিছোঁ পৰিৱৰ্তন আমি কৰিম ৰাইজৰ ৰাজা ৰাইজে গোটাইবিলাক ৰাইজে প্ৰত্যেক জনজাতিৰ ভিতৰতে ধৰ্ম নিৰ্বিশেষে সবাই মিলি পৰিৱৰ্তন বিচাৰিছে সবাই এই UPPL-এর হিসেবে এটা পৰিৱৰ্তন সরকার নতুন সুস্থ সরকার করার জন্য চিন্তা চর্চা কৰিছে এই ক্ষেত্ৰত আমি গোটাই ৰাইজে আমি একমত হৈছোঁ ডেভেলপমেন্টের ক্ষেত্ৰত এহঁতৰ খুব দুর্নীতি এৰে দুর্নীতি মানে কতবা স্কিম এনে কৰি স্কিমের টাকা পয়সা উঠি লৈছে ৰাইজে ডেভেলপমেন্টের ক্ষেত্ৰত একেবারে দুর্নীতি একেবারে পিছপৰা আজি আমি এইটো আমাৰ পৰিৱৰ্তন যাত্ৰা এই পৰিৱৰ্তন যাত্ৰাত আমি প্ৰথমতে আমি আলুগুৰি হাইস্কুল বাছি লৈছোঁ BTR হোৱাৰ দিনৰ পৰা আমাৰ যিটো প্ৰখ্যাত ছাত্ৰ নেতাবিদ তথা প্ৰমোদ ডাঙৰীয়া নেতৃত্বত যিটো দল সেই দলত আমি আহিয়েই মানে আগৰ চৰকাৰৰ দিনত যিখিনি আমাৰ দুৰ্নীতি হৈ গৈছে কেৱল শিক্ষা বিভাগেই নহয় বিভিন্ন বিভাগত দুৰ্নীতি হৈ গৈছে এইখিনি দুৰ্নীতি আমি মানে যাতে আৰু নহয় সেইখিনিৰ কাৰণে আমি পৰিৱৰ্তন লৈ আহিছোঁ সকলো ৰাইজে আজি জাতি বৰ্ণ নিৰ্বিশেষে আজি সকলোৱে আমি এই পৰিৱৰ্তন বিচাৰিছোঁ পৰিৱৰ্তন নিশ্চিত আহিব আৰু আমাৰ এই বাউখুংগী যিখন আমাৰ প্ৰাৰ্থী মাননীয় প্ৰতিমা বৰ্মা বাইদেউ তেওঁৰ আমি উপযুক্ত কেণ্ডিডেট পাইছোঁ গতিকে তেওঁ জিকিব এইটো নিশ্চিত আৰু আমি আশা কৰোঁ আমাৰ এই জয় ৰাইজৰ জয় আৰু প্ৰত্যেকটো জনগোষ্ঠী জাতি ধৰ্ম বৰ্ণ নিৰ্বিশেষে সকলোৱে আমাৰ লগত আগবাঢ়ি আহক আমি অনাগত দিনবোৰত যাতে এই BPF-ৰ যিখিনি দুৰ্নীতি কৰিছে সেই দুৰ্নীতিৰ পৰা আমি সুন্দৰ BTR নিৰ্মাণ কৰি আমি এখন ভাৰতবৰ্ষৰ ভিতৰত যাতে এই BTR-খন মানে জিলিকি থাকিব পাৰে তেনেকুৱাভাৱে কৰিব পাৰোঁ ধন্যবাদ